हाग्रामा महिलारिखौ दिनै मानो लेथ्रा भाषा राव बायदिसिना बुंनानै दिनै मानो सोंखारिदों? मानो गावनि हारिनि जाथिनि दैदेनगिरिखौ जों दिनै जुदि लेथ्रा राव बुंनो हायोब्ला नैबे सिस्टारा बुंनाय फंनैसो रावाव जुदि जोंनि बर' इउटुबारफ्रानो गावदों गावनो जुदि बेखौ बासायनो थाखाय जुदि हेफाजाब खालामाब्ला जोंलाय सोर? जों सोर? दिनै जोंनि पइन्टआ बे सिस्टारखौ आरोबाव ठाट्टा खालामनायनि नङामोन, मिथिबायना? खुलुमबाय। मोनसे गोदान भिडिअ जों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरलायबाय। साननैसो सिगाङो जोङो मोनद' हारिनो एसटि होनायनि दावराव जादोंमोन। एसटि होनायनि दावराव जादोंमोन। जोंहा बेफोरबायदिनो धरना होनाय माबा होनाय जों नुनो मोन्दोंमोन। बहाबा सेक्रेटारि अफिस नामा बेखौ जोंनि बिटिसिनि माबाखौ जों देख्रुबलायनाय नुनो मोन्दोंमोन। दा बेनि सायाव गोबां मानसिया हाग्रामा बिथांखौ सोंखारिदोंमोन। सोरबा सोरबा गाज्रि रावजों बुंनानै रायदों, सोरबा मोजां बुंदों, सोरबा गाज्रि बुंदों, सोरबा प्रमद बिथांनिथिं थाङो, सोरबा इउपिपिएल मोननिथिं थाङो, सोरबा बिपिएफनिथिं थाङो गाज्रि बुंलायनाया। दा बेनि सायाव जोंहा सोरखौबा स्टुडेन्टखौबो जोङो एफआइआर होलायनाय नुनो मोन्दों, खोनानो मोन्दों। दा बेनि सायाव हाग्रामा बिथाङाबो रिप्लाइथ' होखादों। बुख्रुब आरो आंखौबो बुनो नाजादोंमोन। हायोबा दम दोङोबा फै, आखाइ होफै, बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन हाग्रामा बिथाङा। दा बेनि सायावबो नोंथांमोना नुखाबाय जानांगौ। दा आंनि बुंनो थांनाया बिसो, सोरखौबा लिडारखौ गाज्रि मोन्दों, रायनो हानाय मोन्थाय दोङो, खिन्थु गाज्रि खुगाजों नङा, मोजां खुगाजों राय। माबा मोनसे दुखु मोन्दोंबा माबा मोनसे बुंनानै राय, खिन्थु लेथ्रा भाषाजों नङा। बे लेथ्रा भाषाजों बुंनाया जाहैबाय सोरबा गोदोर सरकारफोरखौ लाजिनायनि थाखाय नङा। जोंहा उन्दै गथ'फोराबो बेखौ खोनानानै लेथ्रा जाफागोन बा गाज्रि जाफागोन, जोङो बेखौसो नायनांगौ। जे लेथ्रा भाषा बुंनानै जोङो सोरखौबा लिडारखौ, सोरबा बिटिसिनि चिफखौ, मन्थ्रिखौ जोङो रायबान जे बे खोनाहैगोन, बे नङा। बिसोर गोदोर मानसिफोरा खोनायानोखा। जों जिबायदि गाज्रि राव बुंनानै जोङो गोदोरफोरखौ सोरखौबा रायोना, सोरबा प्रमदखौ बिथांखौ, सोरखौबा हाग्रामा बिथांखौ रायो, बिसोर खोनायानोखा बेफोरबायदि भाषाखौ। जोंनि बेफोरबायदि उन्दै फेसबुकाव नायग्रा, इउटुब नायग्रा, मिडिया नायग्राफोरासो खोनानानै जोंनि उन्दै गथ'फोरा होद आबौआबो बेफोरबायदि बाथ्रा बुंदो, आदायाबो बेफोरबायदि बाथ्रा बुंदो, जोंनो मानो बुंनो हाया? बैफोरबायदि मोनसे साननाय बायदि फैयो आरोना बाथ्राया। दा नंगौना नङा नोंथांमोना बुंबानो जाबाय, आं राइट बाथ्रा बुंदो ना रं बाथ्रा बुंदो। सोरखौबा लिडारखौ गाज्रि मोन्दों, रायनो हानायनि 100% मोन्थाय दोङो, खिन्थु लेथ्रा भाषाजों नङा दै, मोजां भाषाजों रायबानो जाबाय। दा बिनिनो सायाव सासे सिस्टारा हाग्रामा बिथांखौ गाज्रि भाषाजों बुंनानै रायदोंमोन। दा बेनि सायाव जोंहा हाग्रामामोननि बिथांमोननि बिसोरना सानैसो माबाफोरा, दा आरो सोरबा एबसु बिथांमोनखौबो रायदोंमोन। दा बेनिनो सायाव एफआइआर होनाय जाबायना, सासे सिस्टारखौ एफआइआर होदोंमोन। बिनिनो सायाव आरो सासे सिस्टारा रिप्लाइ होदोंमोन, गाज्रि भाषा बुंनाय रावा जेबो गोरोन्थि जाया होननानै। मानो गोरोन्थि जाया? गासिबो गोरोन्थि जायो। बे लिडारफोरनि थाखायल' नङा, उन्दै गथ'फोरनि थाखायनो लेथ्रा जायो, भाषाखौ सोलोंनाय बायदि जायो। बेनिखायनो बिनिनो सायाव गालाय गुजाय जादोंमोन। दा सासे फेसबुकाव रिटन ब्रादारा मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना नायब्लानो जाबाय। बेखौबो सोरबा राहरदो, बिनिया गाज्रि जादों, मानो रायनांगौ मानो रायनाङा बेफोरबायदि बाथ्रा बुंदो। नोंथांमोना नायग्रोबासो बुजि मोनगोन दा दै। दा नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय। दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय, जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामना हो। भिडिअखौ मोजां नुबा लाइक खालाम। बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायबाय थायो अननानै खोन्थाहरलायदो दै फेमिलि। दे अब्ला नायग्रोना ला भिडिअखौ। खुलुमबाय। नैबे सिस्टारखौ नोंसोरो नुदों, आरो नैबे सिस्टारखौ जोंनि गोबां बर'फ्राबो, गोबां इउटुबारफ्राबो बा फेसबुक सालायगिरिफोराबो गोबां बाथ्रा बुंगासिनो दङ नैबे सिस्टारखौ। गोबाङानो माने बिनि नेगेटिभाव खोथा बुंगासिनो दङ जोंनि बर'फ्रानो। नाथाय आं दिनै पजिटिभावसो खोथा बुंगोन। बे सिस्टारनि पजिटिभावसो आं दिनै खोथा बुंगोन। गोबां बेक्तिया जानो हागौ दिनै बिनि बुंनायखौ नेगेटिभ मोनबाय। जुदि बिनि बुंनाय बाथ्राखौ जुदि जोंनि बर'फ्रा दिनै नेगेटिभ मोनदोंब्ला एसटि बिनायखौ मानो होबथादों? हाग्रामा महिलारिखौ दिनै मानो लेथ्रा भाषा राव बायदिसिना बुंनानै दिनै मानो सोंखारिदों? मानो गावनि हारिनि जाथिनि दैदेनगिरिखौ जों दिनै जुदि लेथ्रा राव बुंनो हायोब्ला नैबे सिस्टारा बुंनाय फंनैसो रावाव जुदि जोंनि बर' इउटुबारफ्रानो
गावदों गावनो जुदि बेखौ बासायनो थाखाय जुदि हेफाजाब खालामाब्ला जोंलाय सोर जों सोर दिनै जोंनि पइन्टआ बे सिस्टारखौ आरोबाव ठाट्टा खालामनायनि नङामोन मिथिबायना बे सिस्टारखौ बासायनाय रैखा खालामनायनिसोमोन मानोना बै समाव लांगुरना आंगुर बेयो मा बुंदोंमोन बर' जाथिया जुदि जों जुदि एसटि मोनोब्ला बर' जाथिखौ ओरैबायदि खालामगोन थोरैबायदि खालामगोन होननानै बै समाव बुंदोंमोन जोंनि इउटुबारफ्रा जोंनि फेसबुकारफ्रा बै मानसिखौ रायदोंमोन नङा होमबा बे समावनो एखे थायैनो नैबे सिस्टाराबो बे मानसिखौ रायदोंमोन जानो हागौ एसे बारा जाबाय नाथाय जोंनि बर' इउटुबारफ्रा जुदि बुंदोंमोनब्ला बेखौ सापर्ट होनानैसो बाथ्राखौ बुंनो नांगौमोन आंनि साननायाव मानोना जाथिनि थाखायसो बुंदोंमोन ना गुबुन हारिनि थाखाय बा गावनि लाबालाबनि थाखायल' बे बुङाखैमोन जों जाथिनि थाखायनो बुंदोंमोन दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव मानो बिर जोहोलावफ्रा गोरों गोराफ्रा रोंगौब्लाबो मानो ओंखारा जाहोना बेनो दिनै जोंनि बर' बेक्तिया दिनै एसटि दाबिनायनि सायाव बिसोरखौ माखासे खोथा बुंबाय बेनिफ्राय दिनै जोंनि बर'फ्रानो बेखौनो गाग्लोबफिनबाय नाथाय बाथ्राया जाहैबाय मा एसटि बिनायखौबो जोङो होबथानो नाङा बिदिब्ला जाय बेक्तिफ्रा जाय जनजातिफ्रा दिनै एसटि बिगासिनो दङ बे एसटि बिनायखौबो होबथानो नाङा हाग्रामा महिलारिखौ रायनो नाङा जेबो बुंनो नाङा बुजिबाय जुदि गावनि मानसिया बे जाथायनि थाखायनो दिनै खोथा बाथ्रा बुंनायावनो आखुबार जोंनि गावनि जाथिनि मानसियानो जोंनि गावनि जाथिखौनो गाग्लोबफिनोब्ला गावनि जाथिनि मानसिखौनो गावनि मानसिया गाग्लोबफिनोब्ला एखेबारे भिडिअखौनो लाबोस्रानाङा आंनिया सिदा आं हास्थायो आंथ' गोबाव जाबाय एसटिनि बागै आं जेबोखौनो बुङाखै दायो एसे सिरि जाथ'नायखाय आं जेबोखौनो बुङाखै आङो नायबाय थादोंमोन बे सिस्टारखौ दिनै बर'आनो जा आदिबासियानो जा फारफ्रोमथिंफ्रायबो बेखौ मा खालामखो गादबनानै दोननानै दिनै बेखौ जानो सुख गैयै लोंनो सुख गैयै दिनै बेबायदि जानो हागौ खालामनानै दोनदों एटलिस्ट जोंनि बर'फ्रा जायफ्रा स्पस्ट' एसामिस बुंनो हायो आंना स्पस्ट' जायैखायनो आं दिनै बुंनाय जायाखै स्पस्ट' जानायमोनब्ला आंबो बुंगौमोन नाथाय जायफोरा स्पस्ट'यै एसामिस बुंनो हायो बे सिस्टारखौहाय एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला प्रटेक्ट खालामनायनि बाथ्राखौसो जों दिनै बुंनो नांगौमोन नाथाय मा खालामखो प्रटेक्ट खालामनायनि अनगायै जोंनि मानसियानो जोंनि मानसिखौसो आरो गाग्लिसिनबावबाय जोबोद लासिंसिंनि बाथ्रा बेनिखायनो एसे सानज्लायदो एसे बुजिज्लायदो गावनि मानसिखौ बारा बुंबाय थानो दरखार गैया बारा जादों खम जादों बेयाव बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया नाथाय बियो बुंदोंमोन जाथिनि थाखाय बुंदोंमोन जाथियाव दावराव दावसि जानायखाय जाथिखौ बासायनो थाखाय बा जाथिनि जानानै हारिनि जानानै बुंदोंमोन नाथाय बेयावबो जोंनि हारिनियानो गावनि हारिनिखौनो गादबनानै दोनबावबाय जै बर' हारिनि जों गावजों गाव खौसे जा आरो गावनि मानसिखौ अरायबो बासायनो आरो रैखा होनो थाखाय खौसे जा जय बर' हारिनि